नोंले नायथ नायसोगै तङानो मकल फैलेयाय हाननो निनि बुफांबो नायथ निनि बुबारबो नायथ निनि बोथायबो नायथ संगै जाखेबो थगुका बा जे कंग्रांगै कुसु लुंफ्रनि ताक्सी रसायसा नायजाक्सी हाय आगेनि खरां हायावो मेराले बांसी हमने हम कते न आश्री श्री सांसोद्रबो बार कामा के बार तंबाल हां हानि कबैन बनबा रंखे मक पाइते बा ना बन ब्लाइबा आसे ब्लाइ फियक जा कामा के तंगमा सा रंग जते मक पाइलांग दीपर कहानी रख जो तो ना खाइन रख जो तो कहाँ करंग ना तंगना है के आं बताबो ले किसा कंग्रानी कुसुक लो है आं हो सिप्रो वीडियो रो माने सक्सा कुसुक मा तंग ख आसे दरख मा कुसुक ले आता के लोमानी तो हां हाना के ताबो उसुंदै सान मुसुक हा है उसुंदै खलै ग्रान के उसुंदै खलमान दंना बंदे ना किसा किसा फुनक नाय सुंफ्रा दंना ना के ते सारे दिगिन के ना थाइप्लो मसरावबो जानो मुसुक थाइप्लो मसरावबो जाना हिंखा गाय दंता केन्द्राव ना जे फुनुमा माने किसा किसा फुनक नाय दिननि भिडियो में या फनसिम पाइथे जरा करंगै आना लगेराव आं बाक्सा के नाय तंबाय दिदो ले तस्ते अखनि कतन तो फेथला तस्ती बाय सुक्सराव कपला खेमा खें खादो तस्ती बाय कैसा रसा चिनी आंखे आमा हुक खायनाय रकरै इखे बा हुगनि उसुंदै रक सराय फांसिने मासाया हमथाय उसुंदै नसे मासा वंखे बा जे जायफोर नसिनि सायमा फायमाने न ताक्सा अमनो थौजा कुखता हुगनि उसुंदै न अंखेन बाहायबो कथा जागथाया के मेसेरिया बंजाकु इखे अमनो अंखे बाहायबो कथा जागो मो मेसेर जागो अमनो थकु आं उसुंदै बराव रंनो अंखेन बायसि जागथाया अमनो जाजाकु आं खलबाय पाइ बुसुमा खान्द्रावनो फुनबाय पिसनाय दो ले उसुंदै खलमाने आसक मा आबो यार बायलां माने सि या रगते खलजनाय तंको या कायमा फायग्रा आसक तस्ती बाय तस्ती सा के सगै खलमा जा आसक सिं पाइता उसुंदै के अरबलेन खकलु बरक बाय आक्रां के सुंजा मुकुक स्रां yang talhan थाइप्ला मसा पास मा साइग्रा नायदेनले बुथाले कबां मासे ले yang rogo बांमा बुथाय केसरेम केसस थगोर जागने बो यंगसी किसा साबायो कसौ बांगता के थाइप्ला खागै नावतलां थाङै मसक खायफोराव फुनुबाय बिसनायता ओ मससिखौनो खागै बतन कर के रियक ससा कराय थाइप्ला मस मसासने के बिसिं कसौ रग दे आं नायसिदो हियर रग हासिंगा तासो बुखुक सोरां लिया आंना थाइप्ला मस पासे हा तैके साय मा नागरना बा मस हत्या हमला दरिबा थाइप्ला मस सामान मसरियाव हा गयां पास थाइसा साय मा नागरना गयांबो समयफोराव ओंखले हायबो थाइब्ला गोबां मा थायो कसौ मांखे तुतु ताता सख्रे पे मासाया माहाय अ समय ओंखले थाइसा तुजु थाइतेना कसौ ग्रै ताखाय ओंखले कतै थाव इनके तिननि बाङै आसक नंसिनाय बसकानि साला हायना कताल वीडियो न तो बय फाइफनाय रखजो तो बय मालाया ने रखजो तो कहाँ करं ताव हां के ते आंबो कहाँ करं ताव हां के तिननि वीडियो न रख या फनसिम पाइ थाक जरा करंगै आना लगे रहो आं बाय बाक्सा केन्द्र नांकु मानि जरा न रहो नाय तमनि बाङै हायनो पाइ थाक जतन न खा कहाँ रहो ते जतन न हां